100आव आंनि थाखाय सासेल' बाजारि मानसि दङ बाग्रि ओमफ्राय बियो गुन्दिबो दै बहुत बरायदों जाहोदों लोंहोदों बागदोनि दोनि होदों जाहोदों बरायदों। हाय हेलौ लोगोफोर आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। आंबो बे भिडिअखौहाय फेसबुकनिफ्रायनो मोननानै नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनो होननानै सानदों आरोना लोगोफोर। थ' होमब्ला लोगोफोर मानोथो गोबाव खालामबाय थानोसै बांद्राय गोबाव खालामनानै फेसबुक बुखुबाय थाला सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदेरनोसै नोंथांमोना नायलांदो जोबजासिम होदो। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै नोंथांमोनाबो आंनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै निसय मिन्थिखाबाय बा हमदांनो हाखाबाय नङा होमब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय मा भिडिअ लानानै फैदों बा मा कन्टेन्ट लानानै फैदों आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नङा होमब्ला लोगोफोर। थ' नैबे सासे बाजैया बिथां फिसाइ गोनां माने नैबे बाजैनि फिसाइखौहाय सासे फिसाइ गोनां हिन्जावा सानफ्रोमबो गले गले फन खालामहरबाय थानायाव गले गले बिथांखौ डिस्टार्ब खालामहरबाय थादों होननानै बिथां बाजैया बुंदों आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आं नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो नैबे बाजैया दि बिथांखौ माबायदि बाथ्राजों बुंनानै रिप्लाय हरदों आं बे भिडिअनि क्लिपखौ नोंथांमोननि सेरावहाय देखायलांनानै होग्रानि नोंथांमोना बे भिडिअखौ गुवारै नायलांबाय थाबानो जाबाय बाजैया बेनि सायाव माबायदि रिप्लाय होदों आरोना लोगोफोरखौ। दे बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो आरोना जोबजासिम। हाबा जाखानाय फिसाइ गोनांखा बे हिन्जावा खिन्थु गथ' गथाय दंना गैया आं बेखौ मिथिया आं बेखौ बुंनो थांला खिन्थु आं मिथियो खिन्थु बाजारि होनाबो आं मिथियो। 100आव आंनि थाखाय सासेल' बाजारि मानसि दङ बाग्रि ओमफ्राय बियो गुन्दिबो दै बहुत खिन्थु ओमफ्राय मालायनि गथ' गथाय गोनांखा हौवाखौ बरायनानै बियो ओरैबायदि गोजोननाय लायो बिराद गुन्दि दै बियो खिन्थु आं मिथियो। ओमफ्राय मालायनि न'खरखौ धंस' सिफायना होनो नागिरग्रा हिन्जाव बियो सायावल' मोजां ओमफ्राय मिथिबाय। बेबायदि मानसिया बिजामादै बरायनाबो फिसाजो बिलाइनो हायो। सासेल' आंनि थाखाय सासेल' बे मानसिया बाजारि गुन्दि बुहुमाव मिथिबाय। मालायनि फिसाइखौ बरायना लाग्रा जाहो लोङो खाजि एवै एवै हौवा गैयि समाव लोंखोमाना हौवा लेंहर लाग्रा बियो गुन्दिसो बियो गोजोननायखौ लाबाय थाग्रा ओमफ्राय बाजारसो बि सासे बुहुमाव बे सासेल' आंनि थाखाय मिथिबाय। ओरैबायदि बेबायदि मानसि थानांगौबा बुहुमाव गावबा गावनि हौवाखौ साबधान लाखादै लोगोफोर। ओरैबायदि हिन्जाव बियो माने न'खर संसारखौ धंस' खालामजोबगोन मानसिनि अनलायना जानाय संसारफोरखौ बियो जेरैबायदि मानसि हद्रिद्रि खिन्थु बियो एम्बु सिथ्र' बायदि सायावल' ओमफ्राय जेबो गैया फिसाइखौ साल्ला फुंनि मोनानि एनि टाइम जायखिजाया टाइमावनो फन हरगोन जानाय मिथिया लोंनाय मिथिया फन हरगोन मेसेज गेलेगोन लिंहरबाय थागोन। बरायनाया बिदिसो हौवा बरायनाया हौवाखौ बरायदों जाहोदों लोंहोदों बागदोनि दोनि होदों जाहोदों बरायदों। बेनिफ्राय सानफा थोफा फुंनि मोनानि सानफ्रोमबो जुमाय लोंहो खाजि होयै बुरखाय दोनगासिनो मिथिबाय। नोंहा हमनानै बानलु सिब्र थुफ्लेनांगौ बिदिखौ रायजो राजाफोर नोंथांमोननि जायगायाव बिदि दङबा साबधानसै बिदि हिनजावफोरनिफ्राय हौवाफ्राबो साबधान हिनजावफ्राबो साबधान। थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन निस्सय नोंथांमोना जुदि जोबजासिम जुदि नायदोंब्ला हमदांनो हाखाबाय मिथिखाबाय बिथां बाजैया मा रावजों बा बोरै बाथ्राखौ बुंनानै बिथांखौ रिप्लाय होखो नङा होमबा लोगोफोर। निस्सय नंगौआनो जायबाबो रागा जोंगोन नङा होमब्ला गावनि हौवाखौ जुदि गुबुन हिन्जावा बेफोरबायदि गावनि हौवा थाखासेयावबो आरो बेफोरबायदि जुदि सानफ्रोमबो कल खालामबाय थायोबा डिस्टार्ब खालामबाय थायोब्ला नङा होमब्ला हौवा गैयाबा मोनसे आलादा बाथ्रा जायो। मोनसे ओरैबायदि बुंनो हायो बिथाङा हौवा गैया आंनि हौवाखौ लाइन मारिनो माबा खालामदो होननानै साननो हायो आरोना। ओरैबायदि बिथाङा दि बुंदों बाजैया नै बिथाङा हौवा गोनांखा होननानै आरोना हौवा थासेयावबो गावनि हौवाखौ गारनानै मालाय हौवाजों बेफोरबायदि एन्जय खालामनाय होननाय बुंनाया मोनसे जोंनि समाजनिबो बारहावाखौ गुबुंले खालामो होननानै बुंजागोन आरोना लोगोफोर नङा होमब्ला। एसेबां बेफोरबायदि भाइरेल जाबाय थासेयावबो माने बेफोरबायदि खालामनाय गारो ना मोनजायाखैसो ना बोलोङासै ना सुख सान्ति गैयासो। हाबा जाखांनायनि उनाव हौवा हिन्जाव सानैजों जुदि अनलायना मोजां गोरोबलायनानै संसार जायोब्ला मानो आराम सुख सान्ति मोनजाया जानो नङा होमब्ला।
नोंबो दिनै आलदा बेबो दिनै आलदा बेफोरबायदि बाथ्राखौ सानबाय थाबानो न'खर गंसे गोजोननायाबो बायफ्लेलांनो हमलाङो आरोना लोगोफोर नङा होमब्ला बेफोरबायदियावनो जालाङो आरोना न'खराव नांलायनाय खमलायनाय फाथैलाय बिसिलायनाय बेफोरबायदिनि कारनावनो जालाङो जेनेबा हौवा थाखासेयावबो गुबुन हौवाजों लाइन मारायनाय बा हिनजाव थाखासेयावबो गुबुन हिनजाव दं बेफोरबायदि लाइन मारायनाय बेफोरबायदि जाबाय थानायावनो एसे एनै न'खर जानायाबो जाबोहांनायाबो बेफोरो बायफ्लेलांनो हमलाङो आरोना लोगोफोर ओरैबायदि हाबा जाखांनायनि जि समावहाय हाबा जागोन बै खालि ओरैबायदि हाबानि मन्दपाव जिरायना ओरैबायदि रायजोनि गेजेराव समाजनि गेजेराव ओरैबायदि सद बांसा लानायखौ नोंसोर मानो बावगारलाङो नङा होमब्ला लोगोफोर ओंखाम गरसेखौ गरनै खालामना जागोन नों गैयाब्ला आं माब्लाबाबो सिखाव खालामनानै ओंखाम जाया नोंखौनो नेबाय थागोन होननानै ओरैबायदि रायजोनि गेजेराव मोन्थोर रायस'नानै ओरैबायदि सद बांसा लानानै नोंथांमोना जर जुलि जायो आरोना बैफोरबायदि जर जुलिखौ नोंथांमोना दिनै मानो बावगारलाङो मानो गारलाङो आरोना लोगोफोर आंबो आरोलाय माथो बुंबावनो नोंथांमोना आरो आंखौबो बांद्रायसो बुंलायगोन होननानै सानो आरोना लोगोफोर लोगोफोर जायखियानो जादोंला बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनायाव नोंथांमोना जुदि आंनि फारसे माबाफोर गाज्रि मोनदोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर सानसे नङा सानसे नोंथांमोनाबो बाजैमोनाबो नैबे आंनि भिडिअखौ नुखागोन नालाय ओंखायनो जेनेबा नोंथांमोननि नैबे भिडिअखौ लाबोनायाव आंनिफ्राय जुदि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा बियो आरोना लोगोफोर जोबथारनायाव जुदि नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव नोंथांमोना बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय